Hello guys, namaste, kulumbai. Welcome back to Zuria B Vlogs 2010 भिडियोआनो जाहैबाय दाख्लै जे क'क्राझार बबानिफोराव जे न'आव सावजादोंमोन ना बेखौ रिपेयारिं खालामनायखौ आं नोंथांमोननो देखायगोन आरोना स' नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा भिडियोखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय स' टुडे बिदिब्ला भिडियोखौ स्टार्ट खालामदिनि दाख्लै सोरबा गुन्दाफोर अर सावनानै गालांनाय न'खौ दायो रिपेयारिं खालामगासिनो आरोना नोंथांमोना नायनो हागोन माबायदि जादों फुरा गोसोम गोसोम जानानै थाजोब्बाय आरोना उखुन्दै आरिजों ओमफ्राय दायो बेखौनो फाहामगासिनो आरो नोंथांमोना नायनो हागोन बेखिनियावनो सावनानै गालांदोंमोन खामजोबनो हायासै माने फायार ब्रिगेड टिमा फैबाय नालाय थाब दै सारफैनानै एसे माबा रेहाय जाबाय आरोना खामजोबनो हायाखै बेनो आरोना बाउन्डारि सिङा बेनो फुरा वाल होजोबखानाय ओमफ्राय ओरै फारसेथिं लांदां आरो एसे बेनोमोन गेटआबो बेनोमोन जा गिदिर बिदि खामोन होनबाबो बारबोनानै फैबावदों न'आ बेनोमोन बेनो न'आ बेखौनो अर सावलांदोंमोन बे गाहायाव गारि दोनग्रा बायदियाव बेयावनो सावग्रोदोंमोन आरो दायनिगिरिखौथ' गैया दासिमबो मोननाय जायाखै आरोना दिनैसिमाव नै गोबावानो जाबाय ओमफ्राय नै कालि फुजायाव मेला जानायाव एसे बेरायदों आरोना ओमफ्राय नै जोबोद मोजां साजायदों बिदि दा गाखोगोन ना फैदो ओमफ्राय नै एसे दाउ खेला गेलेबाय थांगा भगबानेस्वर फाइनेलि ओमफ्राय दाउ मोनबाय आरोना नै दाउ खेला गेलेनायाव दाउखौ मोनबाय जोबोर मोजां मोनदों आङो दाउखौ जाखांनायखाय नै दे मोनबाय दे अरजाला मोनबाय दे अबे नैबे गुफुरासो बेखौ लायो बेखौ होनबा जायो 30नो गेजेरनिखौनो दा गेलेबावदो दे 30खौ गेले गिदिरखौ मोनग्रा मोनखायो लस जाथारो र' दे होदो दे गिदिरखौ गेलेब्रा एकबार दं होनाय 30निखौ आयौ जानाय नङा लस जाथारगोन ओमफ्राय नै आं मोनखांनानै आरोबाव खनसे गेलेबावदोंमोन गेलेनायाव जाखांगोन ना जाखाङा नोंथांमोना नायदो गैया एबाराव जायासै आरोना ओमफ्राय नै खेला गेलेनायावथ' दाउदै थफ्लानै दाउ मानै मोनबोबाय आरोना बेखानो दाउला मासे दाउजो मासे नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालाम स' एसेनोसै गोजोन्थों